माबायदि guys, जों दा बैसागु मोसानो थांदों ओंखारबाय मोसानो थांदों गामिनि सेंग्रा सिख्ला ज' मोसायो जोंहा 3 तारिखनिफ्रायसो ओंखारबाय जोंना दिनै 3 तारिख नायलांबाय था जोंनि मोसानायखौ मोजां मोनोबा नै लोगोआ बिनानावसो थांबाय थानोसै जों दा नै बहा थांदोंमोन नोंलाय मा इयो मोसानो थांदों जों मोसानो नों मोसाया दे अ दिनैनिफ्राय मोसायनो जोंनि हाथरानि फेमास मन्दिरनि गेट मोनदों आरोना बेहायनो ज' जायो जोंना मोसानो सेंग्रा सिख्लाया मन्दिरखौ देखायनानै र' नोंसोरनो नै लायो सेल्फि लाजायो आंनो सिङाव हाबग्रोनि फाय सिङाव हाबग्रोनि नै इदि आरोना गेट गेवनायनि उनाव इदि थांबाय थानांगौ बेसेबा सेल्फि लाग्रा साफा साफा माबा दं नै लकेसन फै नों हाबा फै बे जोंनि मन्दिराना गाइसमोन मोनसे एलबामाव दं आरोना आङो एलबामखौ नोंसोरनो खिथिनानै होगोन र' नै गाइसमोन जोंनि मन्दिरा मोनसे एलबामाव दङ हायना मुलियावनो दं खोमा फिल्माव ओमफ्राय आं नोंसोरनो दायो एलबामखौ खिथिनो होगोन र' मन्दिर सिङाव खिथिनिफ्राय नै बिबारखौ दंलायो गाइसमोन नै मन्दिर सिङा जोंनि मन्दिरा गाइसमोन आं दायो बे मन्दिराव एलबाम लानाय एलबामखौ नोंसोरनो खिथिनो हागोन दै mwsaby लोगो मोनजेनदोंल' खनसे नोंनि खावलायनि बै सबाय बिमा थरसे गोसोखाङो बेसे जोंनो बैसागोनि अफाराव होआनदो इयो नै थाना बल' कियासे जोंना एता नोंसोर बायना जायान र' नायनोसां मा इयो होननानै दे उनफिन दे जाया नायनोसां मा बुस्थु इयो होननानै मोनसे ल' दे सिलाना इयो दे मोजां जा माबायदि खर' सोमाव जोंना सिख्लाफ्रा